हेलो लोगोफोर गुड मर्निं आंनि गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोन गासैखौबो आंनि गोसो गोरबोजों बरायहरनानै थाबाय स' लोगोफोर नै सबाय बिमा भाजाजों वेलकाम खालामबाय आं नोंथांमोन गासैखौबो ओमफ्राय ओरै फारसे दं दालि संदों आरो दालि जहल ओरै सबाय बिमा बेयो जाहैबाय बिबाजैनि बेयो आलु मोनजाया नालाय बिबाजै एवग्रोबाय आं ओमफ्राय नैबेहाय दङ गाजर बीट ओमफ्राय आलु फिसा आरोना दैयाव सोमनानै दोनदों आलु फिसाखौहाय जालायबाय आंना संनाय खावनायनि रेसिपि लोगोफोर जेबो ब्लग लाबोनो हाया नालाय सानफ्रामबो संनाय खावनायनिफ्राय लोगोफोर नायनांदोलाय मा जायो आं दिनै सान्दुङा थांथारनि एकदमबारे नै नुबायना लोगोफोर दालिनि फावा साबबो गोदौफुजोब्बाय नै सबाय दालि थारुन बिदियाव रुबाथाय जारला कुकाराव रुबाथाय एकदमबारे बिबाराबो नै दासो बारहांदों बेहा माखासेया बारनानै रानजोब्बाय ओमफ्राय नैबेहा दासो ओरैबो गायदों ओरैबो दं ओमफ्राय ओरैबो दंमोन नै बेहाबो दासो नै ओमफ्राय नै बेबो बारो पिंक बारो रेड दङ मामाथाय दा मिथिथ'ला ओमफ्राय ओरै जि बारफुदों नै उसुखाथ' उसुखसै ओमफ्राय नै बेबो जि बारदों जि बारखादों नै लोगोफोर दाबो मुसारिखौनो थिखोआखै थारमाने सिखारनानै जा साहा आरि लोंहैदों बानायोमोन आं ओमफ्राय दिनै हास्लाबासै मानोनाखि गुबुन दाबसेयाव थांजोबदों नालाय बिमा दं आं दं सेस बुरला जारलानि खालामनो मोनाखै आं दाबो दा बुंसै आरो नै बिलाइ बै बेखौबो खुलिनांगौ एसे सिखारद' थ' गोबाव उन्दुयो नालाय एसे बार हाबथोंसै नै बेजोंनो लामा बेजों लामा ओरैनो बिल्डिं फैबावबाय आं बै सिगांनि भिडिअ देखायदोंमोन मोनसे न' लुबाय थादों होननाया बैनो दैबाना जाबाथ' बे लोमजोबखायो लोगोफोर एबार मारै जागोन नै बिसिम बुखोफैसिगोन खोमा थिंसाय हिन्जावफोरनिबाथ' खामानियानो जोबा आरो लोगोफोर एकदमबारे आरो सोरबाफोर निउ नायदोंबा अननानै साबस्क्राइब लाइक शेयार खालामना हो लोगोफोर प्लिज आंना भिडिअआ बेनो बे आरोना बेनोसै संनाय खावनाय आरो मा नैबे माइ लामनायमोन माइ लामदोंमोन बस्थासे बस्थानै बस्थाथाम बस्थाब्रै जानो थाखाय रानाखै नांबावगौ एसेबां दैलि ब्लगथ' लाबोनो हाया नालाय लोगोफोर बिदिनो गोबावजों खेबसे फैयो आंनि भिडिअआ सानो दैलि ब्लग लाबोनो ओमफ्राय जाया आरोना लोगोफोर नैबे सुनांगौ दंजोबो थ' बिदिब्ला लोगोफोर थांफिनसै संनाय खावनायावहाय बेखौ उनाव बानायफिनसै आं सबाय बिमा मोनबाय एबार भाजा
लोगोफोर दालियाबो जाबाय ओमफ्राय आं गंगार दुन्दिया हरबाय केमेरा हमबाय बायनाय ना आथिंसो संनाङो सोरबा आथिं साया मोनलायलांसिगोन बेबो जाबाय दालिया जिरा थिराखौथ' हरबाय संख्रि नांबाय बेनिफ्राय एवगासिनो आं बिराद गोथाव मोनो आलु फिसा सोरबा आलु जाबासो सोरबा दालि जाबासो आंहा बुंनो रोङा बेनो बे आरोना बिराद गोथाव मोनो सोर आलु फिसाखौ गोथाव मोनो कमेन्ट सेक्सनाव लिरना खोन्थालायसै जोङो ओरैनो मैथा फाइनालि लखबबाय आंनि लोगोफोर दालिखौहाय बेखौथ' एवगासिनोखा आरो मा शेयार खालामबावनो लोगोफोर बिदिब्ला आं नेक्स्ट भिडिअ' लोगो मोनफिनसिगोन दे लोमजानाया गोखा मोनफिनबाय नालाय खामानि दं आंनि गथ' सिबनांगौ बिदिब्ला नेक्स्ट भिडिअ' लोगो मोनफिनसिगोन बाय बाय लोगोफोर बेनोसै दंबावो